खुलुमबाय। बे समाव रायजों बड'लेण्डनि गेजेरजों फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव खौरां। गाबोन आसामनि थोंजों थामथि खोन्दोनि फिथाइखौ होसिगोन। टुइटारनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। 28 आगस्तआव बे आनजादा जादोंमोन आरो बे आनजादाव गासै 9 लाख आनजाद होगिरिफोरा उथ्रिसारनो हायाखै। 13,300 पस्टनि थाखाय बे आनजादा जादोंमोन। बे आनजादनि फिथाइखौ सेबानि वेबसाइट www.sebaonline.org नि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन। गोजोन्थों।